ओमफ्राय बिराद दुफाव फुदों लोगोफोर फुङावनो ओंखारनो सानदोंमोन नाथाय जायासै टाइमानो 9:30 जालायलायबाय नै आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन दायो थौदो बिदिब्ला आंजों लोगोसे मागथाइगाव बाजार सफैबाय नै मागथाइगाव दासो थांगासिनो दं आरोना गुसुहाय लोगोफोर हाबा थैखागोनसो गुसुआनो सानाय मोनजोबलायबाय आखाइनो मानो खुवा खुनायजों माजों दासो कासाबारि मोनहां आरोना मा गामि होनोमोनलाय दलखाता ना मा होनोमोनलाय बे गामि मोनफैबाय आरोना लोगोफोर ओरैबायदि खुवा दयथ' रासिनबावसोमोन दा एसे सोरांलांबाय आरो टाइमाबो 10ता जाहां जाबाय नालाय बेबायदि गुसुखायनो फिसाजोखौ गारबोबाय आरोना लोगोफोर अननानै साबस्क्राइब खालामदो आंनि चेनेलखौ सापर्ट खालामदो लाइक शेयार खालामना होदो आरोना लोगोफोर अननानै Oंथिया जाहैबाय बे लाइफआ बियो माने साधारन नङा बिनि बेखिनिखौ बुंबाय नाथाय बेनि साधारन दिनै जों मोनसे थाबाय थायो आं गुबुन मोनसे हस्पिटालनि वासि आत्मा बे बाथ्राखौ लिरनाय दङ नाय बेखौ माने अख्रिमा थाखाय होसोबाय थायो बेनिखायनो जोंनि बे ख्रिस्ट जापान सुबुं खालामनाया दिनै बियो माब्लाबाबो दिनैहाय सहज नङा এনেকে যীশু খ্ৰীষ্টই বুंदों need faith প্রথম কথাটো হ'ল যেতিয়া আমি খ্ৰীষ্টিয়ান হওঁ বিশ্বাস অবিহনে আমি খ্ৰীষ্টিয়ান হ'ব নোৱাৰো আমাৰ বিশ্বাস লাগিব তেতিয়াহে আমি খ্ৰীষ্টিয়ান হ'ব পাৰো जोङो फोथायनाय गैयाब्लानो जोङो ख्ৰীষ্টियान जानो हाया आरो फोथायनाय गैयाब्लानो जोङो इसोरखौबो जों सन्তুष्ट खालामनो हाया होननानै दिनै बाइबेला जोंनो खोन्थादों बेखौ जेब्ला जों इब्राहिमनि 11:6 नायगोन जोङो नुनो मोनगोन फोथायनाय गैयाब्ला दिनै जोङो मा जाहैबाय इसोरखौ सन्তুष्ट खालामनो हाया बेनिखायनो दिनै प्रथम जोंहा जि फोथायनाय बे फोथायनाया साफ्रोमबो ख्रिस्टियानफोरहा दिनै थानांगौ आरो बे फोथायनायनि जिसु ख्रिस्टआव फैनानै मा खालामदों बे जोनोम जाफैदोंमोन बे इसोरनि रायजोखौ फेहेरनो आरो इनाय खामानिखौ बयनिफ्राय फोजोबनानै गोजोन सान्थि होनो थाखाय इसोरनि बायनायखौ फोसावदों बेनि थाखाय बियो दाय खालामजानानै हमजादों बियो क्रुसाव दोनथाबजादों बियो थैदों फबजादों
आरो सिखांफिनदों सोरबा नुदोंना जोंनि बे बिरिनि मानसिफ्रा जोङो रावबो नुवाखै नाथाय जों बबेजों नुदों जोंनि गोसो इसिंजों नुदों जोंनि थार्ड आइ बे गोसोआव थानाय मेगनजों जों नुदों जोङो फोथायदों ख्रिस्ट'आ जोंनि थाखाय उजिफैदों जोंनि थाखायनो बियो बे बुहुमनिफ्राय थांनानै जोंनि बे जिउखौ इयुनाव जाहाथे बै सोरगो रायजोआव आलो गोजोन थाहैनो मोनो बिनि थाखाय जायगा थाम-थिम खालामहैदों आरो बेनि सेकेन्ड जे कामिं बेयाव सफैनो हानाय ख्रिस्ट' सिबियारि बिमा बिफा बिदा फंबाय साफ्रोमनोबो आंनि गाहाम अनसायनाय खुलुमनाय सिबिनायखौ आं जासियो Daniel baru duit kodok koise, di bilajar moni bom, ya ikutai bisnesa, isa jiwa yang koriba, ada tiap bilajar tu, kisu, woi bukaya, hari ini sekarang dengan korban kalam ni, hek dia nak apa dia, hari ini korib, Kristian Malaysia sehat, orang orang boleh. Ini yang pohon ada. Untuk pohon bonca itu mainannya ya. Morang pada mainan untuk suatu site, waktu dikalapkan. Ini mainan morang yang dipakai di sana ada apa? Waktu itu kau bisa lihat. Jadi dia lakukan dari semua. Tell my hero